তেওঁলোকৰ কোনো অসুবিধা নোহোৱাকৈ আমি এই 6 জনগোষ্ঠীৰ আশা আকাংক্ষা পূৰণ কৰিব পাৰিম। जों प्रटेस्ट खालामगोन एग्जामखौबो जों लिरा आरो गभर्नमेन्टनि एगेन्स्टआव आरो बे एप्रुभेलनि एगेन्स्टआवहाय जोङो प्रटेस्ट खालामगोन आरो बयखौबो बडलेण्ड इउनिभार्सिटी स्टुडेन्ट खुलुमबाय बयखौबो फिन खनसे गोदान भिडिअ बरायबाय तो लोगोफोर नैबे समाव नोंथांमोननि गेजेराव माखासे इम्पर्टेन्ट आपडेट शेयार खालामनो थाखाय नैबे भिडिअखौ लाबोनाय जालायबाय तो आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन। थारैनो नोंथांमोना ससियेल मिडियानि गेजेरजों नुदों जाय मोनद' हारिया एसटि डिमान्ड खालामबाय थादों बै एसटि डिमान्ड खालामनायनि जितु फाइनाल डिसिसन फाइनाल डिक्लेरेशना दिनैनि दिनाव जानो थांगासिनो दङ आरो बे बाथ्राखौ रोखा रोखा आसामनि सीएम मामाया माने फोरमायखाना होदों जितु 26 तारिखआव आसाम केबिनेटनि जितु जथुमा दंमोन बेवहाय बे थिरांथाखौ लाबाय होननानै अलरेडि फोसावखादों आरो दा बेखौ लानानै गोबां ट्राइबेल माहारिफोरा होबथानायनि माने जे नाजादोंमोन थेवब्लाबो बे जाफुंगोन ना जाफुङा बेखौ उनावसो मिथिसिगोन बे फाइनालनि उनावसो मिथिसिगोन आरो बेखौ नाजानो थाखाय बडलेण्ड इउनिभार्सिटीनि जाय स्टुडेन्टफोराबो एग्जामखौ दोनथ'नानैब्लाबो दिनै बिथांमोना खुद्रिसारदों मोनद' हारिनि एसटि होनो हाया होननानै नाथाय बियो मा जायगोन बेखौ मिथिला आरो जितु जाय एबसुनि प्रेसिडेन्ट बर' फरायसा आफादनि प्रेसिडेन्ट मानगोनां दिपेन बर' सार बिथाङाबो मोनसे पस्ट होदों आरो आं नोंथांमोननो बेखौबो फोरमायगोन स' नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय था। फार्स्टआवनो आं नोंथांमोननो नैबे ससे भिडिअ क्लिपखौ होगोन जाय आसामनि सीएम डक्टर हिमन्त बिश्व शर्मा मामा बिथाङा जितु मोनद' हारिया एसटि बिबाय थादों बैसोरनि सायाव मा बाथ्रा फोरमायदों बिथाङा नैबे बाथ्राखौ नोंथांमोना एसे नायनानै लाग्रो। सदस्यक धन्यवाद जनाय আৰু আমি আশা কৰোঁ যে এই প্ৰতিবেদনখনে আমাৰ 6 জনগোষ্ঠীৰ আশা আকাংক্ষাক প্ৰতিনিধিত্ব কৰিব পাৰিব আৰু সমান্তৰালভাৱে বৰ্তমানৰ জনজাতি লোকসকলৰো কোনো ক্ষতি নোহোৱাকৈ বা তেওঁলোকৰ কোনো অসুবিধা নোহোৱাকৈ আমি এই 6 জনগোষ্ঠীৰ আশা আকাংক্ষা পূৰণ কৰিব পাৰিম। আমাৰ লক্ষ্য আছিল যাতে এই গোটেই প্ৰক্ৰিয়াটোত বৰ্তমানৰ জনজাতিসকলৰ কোনো ক্ষতি হ'ব নালাগে আৰু লগে লগে বা সমান্তৰালভাৱে 6 জনগোষ্ঠীৰ আশা আকাংক্ষাও বাস্তৱত ৰূপায়িত হ'ব লাগে। थारैनो नोंथांमोना बुजिबाय तो बेखौ जोङो नोजोर होयोब्ला थारैनो जितु 27 तारिखआव बा दिनैनि दिनाव जितु मोनद' हारिया एसटि बिनायनि जितु फाइनाल डिसिसन बे माने क्लियार जानो थांबाय आरो माने क्लियार जाबाय होननानै सानजासिगोन जितु आसामनि जे चिफ मिनिस्टारा फोरमायबाय जितिया तो बिथाङा बुंखाबाय जायफोरा एक्जिस्टिं ट्राइबेलफोर बिथांमोननि जेबो खुथि जायालाबासिनो बैसोरनो एसटि होनाय जासिगोन बे बाथ्राखौ बिथाङा रोखा रोखा फोरमायखाबाय आरो गोबां नाजादोंमोन ट्राइबेल माहारिफोरा बिथांमोन जाय मोनद' हारिया एसटि बिबाय थादों बिसोरखौ हमथानो नाथाय बे जाफुङासै होननानै सानना लाजायो तो बे उननि खोथासै आरो मा जायोसै बेखौ जेब्ला फोसावगोन बिनि उनावसो जों फाइनाल बाथ्राखौ मिथिसिगोन। तो नैबे बाथ्राखौ आं नोंथांमोननो शेयार खालामनो नागिरदों जोंनि बर' फरायसा आफाद एबसुनि प्रेसिडेन्ट मानाव गेदेर दिपेन बर' सार बिथाङा गावनि अफिसियेल फेसबुक पेजाव माखासे पस्ट होदों आं बेखौ एसे फरायनानै खोन्थागोन आरो दे दा नोंथांमोना नायलांबाय था। दा बिथाङा बेवहाय लिरदों आथिखाल ससियेल मिडिया आरो इउट्युबनि जेनेरेसन थार आरो नंखायनि फालिथायखौ हमदांनो हानाया गोब्राब। हारिनि बांसिन सुबुङानो दिनै ससियेल मिडियाजों गाइडेड नों जेसेबांखि सैथो थांसोम हारिनि थामोनथा रैखाथिनि थाखाय मावनो न'आव जिरायनानैसो नोंखौ सोंखारिगोन आरो बेखौ थार होननानै गनायना लागोन। आंनि नोजोराव हारिखौ एबसुआ दैदेननायनिख्रुइ ससियेल मिडिया जेनेरेसनजों आवगायनायासो साबसिनसै नाथाय दुखुनांथाव बेसोदि दिनैनि सानाव एबसुआ गसंथायामोनब्ला बिटिसिआव थानाय ट्राइबेलनि संबिजिरारि आरो राजखान्थियारि मोनथाय गोमानाया रोखासैमोन समासो खिन्थागोन। दा नैबे बाथ्राखौ लिरदों आरो स'
दिपेन बर' सार बिथाङा लिरनायनि जितु बे माने बे जायदों बिथांनि फोरमायनाय बायदिब्ला बिथाङा बुंदों जितु आथिखालाव ससियेल मिडिया बाहायनाय फेसबुक जा इउटुब जा दा बेवहाय बांसिनानो दैदेनगिरिफोरखौ बा एप्सखौ टारगेट लानानै बेफोरबायदि माने बाथ्रा बुङो खालि माने ससियेल मिडियानि गेजेरजों माने गावखौ समाज सिबियारि बा हारिनि थाखाय खामानि मावदों होननानै फोरमायग्रा दा बे बाथ्राखौ लानानै दिपेन बर' सार बिथाङा बुंदों दा एक्सुवेलि बाथ्राया बांद्राय नंखाय नङा दिनै गाबोन नोंथांमोना नुयो बांसिन जायखिजाया जेंनाखौनो माने खुद माने गावनि देहाखौ गारसोमनानै गावनि समखौ हार्डवार्क खालामनानै माने खामानि मावनायखौ नुवा बांसिन जोङो ससियेल मिडियानि गेजेरजों शेयार खालामलायनायखौल' बांसिन नुयो आरो शेयार खालामनानै बा ससियेल मिडियानि गेजेरजों दैदेनगिरिफ्रा जे थिरांथा लायो जे स्टेपखौ माने लादों बैफोरखौ माने हेंथा होयो ससियेल मिडियानि गेजेरजों नैबे बाथ्राखौ माने दिपेन बर' सार बिथाङा फोरमायदों आरो दा बे एसेबां गाज्रि नङा माने एसे थार बाथ्राखौनो फोरमायदों बिथाङा दिनै गाबोन माने बांद्राय ससियेल मिडियाजोंसो माने कन्ट्रभार्सिया जायो नालाय बे बाथ्राया आरो दा नेक्स्ट आं नोंथांमोननो होननो नागिरदों जिहेतु जाय मोनद' हारिया एसटि बिबाय थादों बैसोरखौ नारा नाथा जुजिनानै हमथानो थाखाय बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि जाय स्टुडेन्टफोरा माने गोब्राब नाजादों सोमावसारदों नोंथांमोना नायलांबाय था खुलुमबाय आं बड'लेण्ड इउनिभार्सिटि स्टुडेन्ट इउनियननि जेनेरेल सेक्रेटारि जों दान्दिसे सिगां खौरां बिजोंनि गेजेरजों खबर मोनदों जि 6था जनजातिनो आसाम केबिनेटआवहाय एसटि खौहाय एप्रुभ होनाय जाबाय बिथांमोननो एसटि होनाय लोगो लोगो जोंहा गोबां खहा जागोन जोंनि थाखानाय थामोनथा मोनथाय आरो रैखाथिया जोंहा गैया जालांगोन बे खोथाखौ जोंनि माखासे लिडारफोरा मिन्थिया नामा बिथांमोनहा बुजिया नामा बिथांमोनहाबो मोनथिगौ बिथांमोनहाबो बुजिगौ जोंहा बेसेबां खहा जागोन जोंनि थामोनथाय रैखाथि जोंनि मोनथाया गैया जागोन बेखौ मोनथिखासेयावबो दिनै बिथांमोनहा दिनै पलिटिक्सनि थाखाय बिथांमोनखौ एसटि होनाया जोंनि थाखाय मोजां जायाखै आरो जोङो बेखौ माब्लाबाबो गनाया आरो जों जुजिगोन जों बयबो जुजिगोन Tribal unity, long live! Long live! Long live! 62 long live! Long live! Long live! आरो बेखौ नायनानैनो गाबोनहाय बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि गेटआवहाय जों बयबो सोमावसारगोन जोङो प्रटेस्ट खालामगोन जोङो एग्जाम लिरा जों एग्जाम लिरनानै पास जानानै जों मा खालामबावनो गाबोननो जोङो जेनेरेल जानो थांगासिनो जोंहा जेबो थामोनथाय रैखाथि मोनथायानो गैलाबा गाबोननि सानसेनि एग्जामखौ जों लिरनानै मा खालामबावनो जों प्रटेस्ट खालामगोन एग्जामखौबो जों लिरा आरो गभर्नमेन्टनि एगेन्स्टआव आरो बे एप्रुभेलनि एगेन्स्टआवहाय जोङो प्रटेस्ट खालामगोन आरो बयखौबो बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि स्टुडेन्ट आरो स्टुडेन्ट नङाब्लाबो जाय बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि साखाथियाव थायो बिथांमोनखौबो आं अननानै खावलायहरो जे जातिनि खाथेराव बयबो फैनांगोन आरो लोब लोब बाहागो लानांगोन जय बर' हारिनो जय सिसिटुआनो जय unity long live long live long live सिसिटुआ long live long live long live हिमन्त बिश्व शर्मा हुसियार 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 बीजेपी हुसियार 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 गोजोन्थों दिनै जाय जोंनि आसाम गभर्नमेन्टआ थाखानाय एसटिखौ सनमान होआलासिनो मोनद' हारिया एसटि दाबिनाय लेखायै बिथांमोननो जाय एसटि होनो थांगासिनो जों बिनि हेंथायै बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि स्टुडेन्ट जानानै गसंथादों दा बे लेखायै जोंहा गाबोनो जोंनि इउनिभार्सिटियाव एग्जामबो दं दा बे एग्जामखौ जोङो लिरनानैबो मा मोनगोन नङा होमबा जुदि जों जोंनि थामोनथाय रैखाथिखौ लाखिनो हायाब्ला जोङो जुदि सासे एसटि जानानै जोंनि जाय मोनसे गथा थायो बे गथाखौनो जों गुबुनजों सेजानो थांगासिनो जुदि जोङो बेखौ सेजानानै जोङो मोजाङै एडुकेसन लायोब्लाबो जोंहा इन फिउचाराव मा मुलाम्फा जागोन नङा होमबा जों बेखौ बयबो बर' रायजो राजाया साननांगोन आरो थिग बे लेखायैनो बयबो जोङो एसे बर' हारसा माबा माबि सानालासिनो एसटि हिसाबै बिनि एगेन्स्टआव जों आसाम गभर्नमेन्टखौ गोग्गोमैनो हुमखि होनांगौ आरो जाय मोनसे बिल पास खालामनो थांगासिनो बिनि एगेन्स्टै जोंनि इउनिभार्सिटिनि साखाथियाव थानाय जायफोर बर' गामि दं बा जायफोर ट्राइबेल एरियानि गामिफोर दं बिथांमोनाबो जोंनि जाय मोनसे प्रटेस्ट खालामनाय हाबाफारि बे हाबाफारियाव गाबोननिफ्राय जोंखौ हेफाजाब होगोन होननानै नैबे खौरां बिजोंनि गेजेरजों जों खावलायहरदों आरो लोगोसे जोंहा गाबोन खुलुमबाय बयनिसिमबो जोंनि बिटिआर हालामनि थामहिनबा जोंनि भारत हादरनि जोंनि बर' रायजोफोरनिसिम आङो गिबिसिनथाराव आं खुलुमनाय जासिदों दिनै जोङो बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि सासे फरायसा जानानै जोङो जि बर' हिसाबै जोङो दिनै जि जोंहा जि स्टेट गभर्नमेन्टआ जि
एसटी नि मोनद' हारिनि एसटी नि जि एप्रुभ केबिनेट बडियाव एप्रुभ जि खालामबाय बे एप्रुभ खालामनाया जोंनि बर' हारिनि थाखाय जोबोद खैफोद गोनां मोनसे थासारि फैगासिनो दङ दा बिनिखायनो जोङो बर' हिसाबै बे मोनद' जातिनो एसटी होनायनि जि बेरेखायै जोङो दिनै जोङो स्ल'गान जों होनानै जोङो रेलि खालामनानै जोङो बयबो जि बर'फोर आरो बेजोंनो लोगोसे बर' फरायसा बिथांमोनखौ जोङो खावलायनो नागिरदों दि मोनद' हारिनो एसटी जुदि होयोब्ला जोंनि बर' हारिया माबायदि मोनसे थासारियाव थांनो नागिरदों दा बिनिखायनो नैबेनो मोनसे सम जिहेतु बर'फोर जोङो गासैबो जोङो खौसे जानानै मोनसे सोमावसारनायनि मोनसे नैबे बेन्दों जायखिजाया राजनितिक दोलोआनो जा जायखिजाया माहारियारि आफादानो जा जायखिजाया फरायसायानो जा गासै बर' रायजो नोंथांमोनखौ आं खावलायनो सानगोन दिनैनि साना जोंनि जांख्रिखांनायनि सान दिनैनि साना जोङो सोमावसारनायनि सान मानो होननानै बुङोब्ला मोनद' हारिनो एसटी होनाय लोगो लोगोनो जोंनि बर' हारिनि मान मर्यादा आरो माखासे जोंनि थासारिया जोङो गादब जागोन नेवसि जागोन नासय जागोन स' बिनिखायनो जोङो साननांगोन बर' हिसाबै बर' फिसा हिसाबै जि मोनद' हारिनो एसटी होनायनि जि बेरेखायै जों बयबो गसंनांगोन आरो बयबो जों बिग्रायनांगोन आरो बेखौ जोङो रोखा खालामनांगोन दिनै बड'लेण्ड इउनिभारसिटियाव जों बर' जों फरायसाल' नङा मोनफ्रोम जायगायाव दाब दाब कलेज आरो फरायसालिमाफोराव स्कुलफोराव थानाय गासै बर' फरायसा नोंथांमोनखौ बर' सुबुं नोंथांमोनखौ आं खावलायनो सानगोन दि बयबो जांख्रिखां बयबो सोमावसार आरो बे मोनद' हारिनो एसटी जाहाथे होनो हाया बिनि थाखाय जोङो बयबो जों सोमावसारगोन जय बर' हारिनि जय बर' हारिनि सिसिटुआ लं लिभ सिसिटुआ लं लिभ बर'फोर खौसे जा बर'फोर खौसे जा थारैनो बुजिबाय नोंथांमोना नुखाबाय थ' थारैनो जुदि जामारोब्ला बेथ' माने खहा नङा खहायाथ' जाखागोन गोबां खहा जागोन आरो जोंनि जाय एक्जिस्टिं ट्राइबेलफोर आरो जाय जोंनि माने ट्राइबेल माहारिफोरनि थामोनथा जिखुनु बा पलिटिकेल्स गोहो फरायनाय साख्रि बाख्रिनि गासैबो मोनफ्रोमबो माने रिजार्भेसनावनो माने खहाया जाखागोन आरो दा बे बाथ्राखौ लानानैनो बड'लेण्ड इउनिभारसिटिनि जाय स्टुडेन्टफोरा दिनै 27 तारिखनि गेजेराव एग्जाम दंमोनब्लाबो बिथांमोना बे एग्जामखौ लिरालाबासिनो एग्जामखौ दोनथ'नानैब्लाबो बिथांमोना सोमावसारगोन होननानै स्ट्रंलि बाथ्राखौ फोरमायखादों दा बिनि सायाव जोंनि जितु काउन्सिल गभर्नमेन्टआ बा जोंनि बिटिसिनि गेदेमाफोरा बिटिसिनि दैदेनगिरिफ्रा बा जोंनि ट्राइबेल माहारिनि दैदेनगिरिफ्रा मा राहा लादों बेखौ माने जों उनावसो मिथिसिगोन थ' बिनि सायाव नोंथांमोना मा फोरमायनो सानो कमेन्ट सेक्सनाव थांनानै कमेन्ट खालामना फोरमायदो लोगोफोर थ' नेक्स्ट आपडेट नोंथांमोननि गेजेराव लाबोगोन